सा सानजा भारताव गोबां एकर्ड जालांबाय आरो गोबां एकर्डनि इमप्लिमेन्टेशना गोबांनियानो जायाखै जागायाखैनो आरो माखासेनि एकर्ड इमप्लिमेन्टेशना स्ल' जादों माखासेनि एकर्ड इमप्लिमेन्टेशना स्पिडि जादों दा बिनि सायाव जुदि जोङो माने मोनसे भिउ जुदि जोङो मोनसे नोजोर बोयोब्ला अबजार्भ खालायोब्ला जों नुयो जे 1985 आव आसाम सुक्ति जादोंमोन आसाम एकर्ड बिनि क्लज नाम्बार 6 असमिया रैखा कवचआ इमप्लिमेन्ट जायाखै असमिया रैखा कवच असमिया टाइटेलाव जोंहा आपत्ति दङ बेखौबो जों बुंनाय जाबाय आरो बिनि डेफिनेशना दाबो क्लियार जायाखै फारसेथिं क्लज 10 आव दङमोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ट्राइबेलनि प्रटेक्शननि बाथ्रा बे इमप्लिमेन्ट जायाखै मिजो नेशनेल फ्रन्ट 1986 नि जि एकर्ड दाख्लैबावै जि माने जराम पिपल्स मुभमेन्ट ZPM नि जि मोनसे पलिटिकेल बिथांमोननि एजेन्डा बेयाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि आवाज दैखांदों फारसेथिं जोङो जुदि नायोब्ला BTC एकर्डनि जुदि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बाथ्राखौ जों जुदि बुङोब्ला 15टा जि इलास्ट्रेटिभ मोनसे प्रोजेक्ट्स बा डेभलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार दङमोन बिनि बेलायाव जों जुदि नायोब्ला जों नुगोन जे सेन्टार फर डेभलपमेन्ट अफ रिसार्च अफ बड' लेंगुवेज बेखौ बबेयाव गायसनखो जों दाबो मिथिया दा बेखायनो बेयो जोंनि नोजोराव गोलैयाखै 2 नम्बरा जाबाय सुपार स्पेशलिटी हस्पिटाल जानांगौमोन क'क्राझाराव बेखौ दिनै जों गायसननाय नुवाखै स्पर्ट्स कमप्लेक्स डिस्ट्रिक्ट लेभेलाव जानांगौमोन दायो आसाम सरकारनि सिगनेचार प्रोजेक्ट बा गुबुन गुबुन MLA समष्टिनि स्पर्ट्स माने कमप्लेक्स बा बेबायदि स्टेडियाम जादों किन्तु बै 17 बोसोराव जों नुवाखै फारसेथिं एग्रिकालचार कक्लेराबारि फार्म दंमोन बेखौ जौगाहोनायनि थाखाय जों जेबो खामानि मावनाय नुवासै मानास सेंचुरिनि जि मेटार दंमोन बेखौ इन्टारनेशनेल हटस्पट खालामनांगौ बे लेभेलाव डेभलपमेन्ट खालामनाय जायासै इन्ड' भुटान बर्डारनि जमदुवारनिफ्राय भैरबकुन्दसिम जि हाइवे बानायनांगौमोन बे हाइवे बानायनायखौबो जों नुवासै मडेल डायरी फिसारि हर्टिकालचार पल्ट्रि बायदिसिना इमप्लयमेन्ट जेनेरेशननि बानायनांगौमोन जों बेखौ बानायनाय नुवाखै भेटेनारि हस्पिटालबो जोङो बेबायदि मजबुत लेभेलाव जों नुवाखै दा बिनि अनगायैबो BTC एकर्डनि जि 8.0 8 नम्बर दफायाव ST हिल कार्बि आंलंनि इस्युआ दङमोन 17 बोसोराव जिखिनि एलायन्स सरकाराव दङमोन सेन्ट्रेल स्टेट काउन्सिल 3 टायार सरकार मनमोहन सिंहनि सरकार तरुण गगैनि सरकार बे टाइमाव कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युआ ओरैनो गोलैनानै थाबाय फारसेथिं 4.3 आव जि लेन्ड पलिसि लाबोनांगौमोन बे लेन्ड पलिसिखौ काउन्सिलाव एक्सक्लुसिभलि ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि लेन्ड राइटनि सायाव खुनु बेबायदि पलिसि नीति खालामनाय जायाखै 3.2 95 भिलेज जोङो दायो बाउन्डारि कमिसनावसो उल्था होफिननो गोनां जादों जि 95 भिलेजखौ ओरैनो सोसननो हायोमोन बै समनि BTC BTR बा आथिखालनि BTC माने जि BTR बे माने BTAD सिमानि खोलाहा थानाय बे 95 भिलेजखौ सोसननायनि बेबस्थाया क्लियार काट दंमोन किन्तु बेखौ सोसनदिया बे टटेलि फेलार जादों बिनि अनगायैबो 5.1 आव BTC काउन्सिला बानायनो हानाय रुल दङमोन कार्बि आंलं काउन्सिलखौ सालायनो थाखाय गासै 40टा साबजेक्टनि रुल दङ किन्तु BTC काउन्सिलाव सालायनो थाखाय मोनसेबो डिपार्टमेन्टआव दिनैबो रुल बानायाखै दिनै 17+3 20 बोसोर जाबाय दा बे रुल बानायैया जोंनि थाखाय माने मोनसे बे काउन्सिलखौ सालायनायनि मेकानिजमाव मोनसे शर्टफल होननानै जों बुंनो सानो आरो थांनाय समाव बेखौ बानायनाय जादिया दा बेनिखायनो बेफोर खामानिफोरखौ मावनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों CITआ माने स्टेट इउनिभार्सिटि जानांगौमोन माने सेन्ट्रेलि फान्डेड दिनैसो बियो डिम टु बि इउनिभार्सिटि जाबाय स्पेशल इकनमिक जनाव खामानि मावनांगौमोन बिनि खामानिया क्लियार जादिया केस उइथड्रआवबो दाबो इलेक्शन फैयोब्ला जोंनि आगोलनि जायफोर केस थानाय बिसोरनियाव वारेन्ट फैयो बेबायदि माखासे जिखिनि हाबा मावबावनांगौ दङमोन बे हाबा मावबावनांगौ जिखिनि जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेशनाव BTC एकर्डआव गोबां लेप्सेस थालांदों आरो बेखौ मावनाय जायाखिसै दा बेखायनो इमानुएल मुसाहारि बिथाङा बुंदों जे 2014 सनाव एबसुआ पिल्लाइ कमिटिखौ बादा होदों पिल्लाइ कमिटिखौ बादा होनायनि बेलायाव स्पष्ट बाथ्राया बेबायदि जे बे समाव एबसु NDP नि आन्दोलन सोलिबाय थादों भारतआव जिफोर माने स्टेट दादों बा राज्यो दादों तेलेंगाना झारखंड छत्तीसगढ़ उत्तराखंड बेयाव कुनु कमिटि कमिसननि कुनु बाथ्रा गैया डाइरेक्ट पार्लियामेन्टआव होम मिनिस्टारनि लेभेलाव होम डिपार्टमेन्टआ बिल लाबोदों प्राइम मिनिस्टारनि क्लियारेन्स लानानै
बिलखौ पास खालामनानै स्टेट दानाय जादों बेयाव जि परिबेस फैया मानो बे स्टेट दादों दा 1992 आव भूपेन्द्र सिंह कमिटि दादोंमोन बै समाव बड'फानि आन्दोलननि समाव बे भूपेन्द्र सिंह कमिटिया बर'फोरनि थाखाय पजिटिभ माने रिकमेन्डेसन होनांगौ नेगेटिभ होदों श्री कृष्ण कमिटि तेलेंगाना दानो थाखाय दानाय जादोंमोन श्री कृष्ण कमिटिया टटेलि नेगेटिभ रिपर्ट होदों श्री कृष्ण कमिटिखौ बिथा खालामनानै तेलेंगाना दायाखै डाइरेक्ट पलिटिकेल लेभेलनि इनिशिएटिभआवसो दानाय जादों दा बेखायनो कुनु कमिटि कमिसननि गेजेरजों भारत सरकारा स्टेट दायाखै स्टेट दादों रायजो राजाफोरनि ससिय' पलिटिकेल बिथांमोननि आइडेन्टिटि आरो बिथांमोननि मुभमेन्ट गणतान्त्रिक डेम'क्रेटिक आन्दोलननि माने बिथायाव बा बे आन्दोलनखौ थावरिनो हायिनि रायजो दानाय जादों दा बेखायनो बिथाङा जि खोथाखौ बुंदों जे माने पिल्लाय कमिटिखौ बादा होदोंमोन होनना बुंनाया बे टटेलि बेसलेस आरो बेबायदि कमिटिया अलरेडि एक्सपेरिमेन्टेड 1992 आव भूपेन्द्र सिंह कमिटि जोङो अलरेडि दाखाबायमोन दा बेखायनो बिथाङा जिखिनि बाथ्राखौ पलिटिकेलि दिनै एबसुखौ माने माने बदनाम खालामनो थाखाय जि बुंदों बेखौ जोङो टटेलि रिजेक्ट खालामो आरो बेबायदि गावजों गाव दाय होलायनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानाया मोजां आरो जातिनि सार्थआव पिस आरो इउनिटिनि सार्थआव जों दिनैबो खावलायदों जे हाग्रामा महिलारियानो होन बा प्रमद बर'आनो होन बा सोरबा XYZआनो होन जातीय सार्थआव जोङो दिनै बयबो आवाज दैखांनांगौ आरो जोंनि भबिष्यतआ हारिनि सार्थआव जोङो गावखौनो गावनि आथिङाव गसंनानै हाबा मावनायनि थाखाय बयबो रल आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै सरकार आरो अपोजिसन बयबो जातिनि सार्थआव हाबा मावोब्ला दानि जोंनि जि सिमां माने BTCखौ बा BTRखौ एक्सपान्डेड खालामनाय सिट एनहेन्समेन्ट खालामनाय आरो मोर अट'नमिनि जिखिनि बेबस्था बेखौ जोङो आल्टिमेटलि मोगथाङाव मोनफुंनो हागोन गोजोन्थों